जों दा थान्दा बरफ जानो नागिरदों जों लायसिगोन थान्दा बरफ यावला आइसक्रिम मोनला जोंना आइसक्रिम मोनला गोदै गोदै हर गोथाव गोथावा जिखुनुफोरा कल्पि मामा दं दिस कल्पि मोनसे जिजिनो दं आरो दङब्रा खुरिबो दं माइदि दं माइदि नङा बिदि माबायदि ओमफ्राय बिदि बेसेबां सादु अबे 10 थाखा मावदो बै नों बेसेबां होनदों नैबे बेसेबां बेखौनो होनजादोंमोन गुस्लायो आंहा मानो हानो नागिरनायखौ आयौआ बेखौ लादो बेसेबां दं बेयाव 10 20 बेनि बारा गैला बै 20 थाखा 20 थाखा आं 20 थाखा फिसा मा खिन्था होद मोननै मोनथाम बेखौ खिन्था गैया नांगौबा बैखौनो जाब्रा मोनसेखौनो 20 थाखानिखौनो बेसेलाय जाथ'वाखै मैयाबो हालांजोबदों ना एसे लाबोखादों मैया माबा दंमोन एसे 60 थाखा 60 थाखा जाबाय नोंना बेसेबां मैयाना आसारा जि दाम बाराथार हासा ओरैजाय फैदोंमोन जोंनिथिं ओमफ्राय आयु जा मैया जाग्रा सासे फैबावबाय बिराद हाखाबाय बिस थाखानिखौ जा 20 थाखानिखौ 20 थाखानासो गोथाव जायो 10 थाखानिखौ रायजो लाखिबाय मोनसेलाखौ नोंलाय 10 थाखानि गैला 10 थाखानि दङ माबा गैया थान्दा बरफ गुदुं थान्दा बरफ गुदुं दंबा हरदोलै लोगोफोर आं दा जासिगोन बरफखौ लांसाबावसो नै दंबावो मोनसे जालायबाय नै गासिबो वाइटसो 20 रुपिस एसेन हाबियाव साले 40 थाखा 30 थाखा मोनब्रा बिदिनि हारसिया बिदिखौ बे हारसाफ्रा बांसिन लायो दामफोरखौ होनदोंसो बे थावसिनलै बुरजा जागोन फिसाजोफ्रा गैया हरसिन बावासो दै लोगो थान्दा बरफ जाजालै बे मैया मोनजाखै
बानायदों